सोलाय मा जाबावनांगौ नोंहाथ' माव दे गाबनाङा आरो हे भगबान बेरे फुजानि मा थांना जों ओंखाम जायो टाइम जाबाय बिदि जिरायबाय थानोसै फुजाजों ओइ बिदि जिरायबाय थानोसै हा खुलुमबाय सनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरायबावबाय सबाय माजि जौ फगवायनाय महर लानोसै नाबो दामुगै इनफाय ब्लगखौ फुरा जोबस्रांनानै जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो फुंनि साहानिफ्रायसो नोंथांमोनखौ आं बरायनानै लाबाय आरोना फैदो फिसाजोआ लामायाव लेंलांलायबाय साइकेल नारनो फिफा आनानि ए सालुनाया बिदि थांजायो फिसालाया ओंखाम जाखांखाबाय माने स्कुल दं नालाय बेहा उन्दै जादा स्कुल गैया ओमफ्राय आं सालुना लाबोनानै मा लाब जाखो अयनायहाय भगबान ओमफ्राय ओरै बिथाङा ओंखाम एसे लांगोन जाहैदों मानि सुनाफोर दिनै बिथाङा थांसिगोन नालाय ओमफ्राय ओंखामखौबो जाननानै लाखाबाय आङो दे बे फैगासिनो जोबथासो जायो नामा वाव नों जागोन नानि बाराबा जातिया फैलायदो रे मानुस दा जादो बा बिफानो दौलायदों मालाय बा ओमफ्राय ओरै ओंखामा नै मालाय गावनो सोखाबाय बेजों लोगोसे जोगोनार बाथोनसो आरोना लोगोआवहाय जेबो लाङानो जाबायानो दा ट्रेनाव दालि फुलि लानानै जानोसै जाहैदों दालिखौ न'निफ्राय लांबोलासो आं आरो लाथा खनो एसे संना हरनो सानबाय गाव जेखौ फुरथिखौ लांथोंसै होननायसो जानोसै मोनबायानो उनाव ओंखारबाय आङो दुगैस्रां लोबस्रां ओमफ्राय नै एक सेकेन्डबो बिफाखौ नागारला माने थाव फुनबाबो लानांगौनो खिनो थांबाबो लानांगौ ओमफ्राय हारसिं थांबाबो लानांगौ दुगैनो थांबाबो गाबज्रिबाय थायो थ' जाबायथ' थांसै जोंहालाय आरो माथो दिनै फिसाजोना स्कुल गैखाया ओमफ्राय स्टेसनसिम दोननानै फैनोसैलाय आरोना हा खिनो उन्दुनो दा उन्दुदो आरो माथो ट्रेनाव आरामसे उन्दुलांदो फैबाय नालाय आरो माथोबा बे मेथायानोसै फैदो बांद्राय टाइम गैला लांग्रायाव सफैबाय जोंहा नै आंलाय मा लेट थांजाथारानो अबाव लेट थांजानो 100 दिन थाबाबा गोजोनखाया आंहाथ' आरो माथो फैदो फैसा जिनाय थ'दो बेगा सिबाय नै जुथा गाननो हाया मा हाया जुथाखौ सोनानैसो लानांबाय थफ्लाया एरबाय आरो ओंखामबो लाबाय नालाय मानोबा एनाव सोदों होथों नोङा नाय मोजाङै आं ट्रेन लेट जानायखौबाथाय एकदम सहायनो हाथारा आरोना खारहां बारहां समाव गाखोनांगौबाथाय बोरैबा मोनजोबो आं ख्लाब थोथोरबो मोनो बवा नाम्बार देखायबायानो हनै बेना माबाना राजधानि ना राजधानिजों आरोना नर्थ इस्टजों थांबालाय एसे माबा देरि जाबावनो मोनोमोन खयथा मोनलाय नर्थ इस्टआ 11टा ना माबा जायोमोन बावलायलांबाय आं नों बेजों थाङामोन ना आगोलाव मालाबा थांखायो मालाबा थाङा एनाउन्सनिया बेनोगोन कयेकदिन फैयैयावनो आराम लुबावबाय नै ओरै डाइरेक्ट जासिगोन आरो बारस'नानै जों थाफ्लां बा एकदम फुरा आराम खालामसिगोन आरो ने अभार ब्रिज बायदि जाहैबाय बियो अबेनिफ्राय गाखोनानै ओरै गाखोनानै मिथिला आङो नै ओइथिं खावोब्ला ओंखारहैसिगोन आरो डाइरेक्ट बिदि लुनानै स्पेसियेल लुना होबाबो मानसि माखाया बिदिजों बारालै साइथिंजों बारनो होनबासो गोजोनो मिथिबाय हाख'वानो बिदिजोंसो बारग्रासो बेफोरावनोथ' जाला माला जायो गोजौआव मोजां बानायनानै होबाबो एनाउन्स होगासिनो दङ ओरैबायदि नागारलाना बिफाखौ आयौ गोलोमफ्रुजोब्बाय बिफाया ओमफ्राय नानि बाबाखौ दोनफैदों सना बाबाखौ दोनफैदों गाबोन फैखागोन ना जेबो सोंबाबो रायलाया साइलेन्ट गोसो सिङावसो दंसै आरोना बेना मा गथ'यो गारियाव बिफाया माबा माबि सोंबोबायलाय रायबोआसै सिरि थाबोबाय थाबाय बोरो नोंना माथो नाम्बारानो जाखाराखै नों गाखोगोना हा सोंहैयाबा जाबावो माथो ना फिउस थांनाय लाइटआ
जाय गारि दाब्बायाव गाखोगोन एलायथो बिजों बिनि गेजेराव जाखायोना फिउस थांनायसो बेना लाइटआनो लाइट जोंगोना दाब्बा नाम्बारजों ग्रोब जागोन आं फिउस थांनायसो मा होनबावनांगौ जारलाहाय र' उल्थाथिं नायहैनां जोंखायाखै लाइटआनो नै पप' होनबोगौ हो है ओयाव मोजां जागौमोन आदै Kamu sudah udah mama lana mana mulai? Mama lah belum sekolah. Aku. Teddy lah bukan Teddy. Kamu sudah pergi sama mama hina punya lagi kerja. Hei, thằng đó phải go. Mau bisa phải go. Chị sẽ phải go. Trên phải bài bạt thập bài sơn này má ra bộ năng ngủ. Đừng có mau. Bà thắp 가가신 동어. 왜 당바이 어려이 에바나 패시건 어려이. फैदो मा जाया दिनै सानैजों मा जाया हेरबेन गजोब्बाय नै ट्रेना फैबाय बिफाना ओमफ्राय भगबान फैदो फैफिनगोन बाबाया थाबनो फै हनै थाथ'बाय ट्रेना गाखोहैदो नै ट्रेना नोंना दे गाबनाङा आरे नों गाखोग्रोना आथिङाय रोजोब्बाय एसे मादि सिन जाखो गेजेरावनो हाब बेयाव खफ्लिं थांबा मा जागौमोनलै आसियानो गैलामोन बाबाखौ नाहरदो गरम जाबाय गाबनानै गरम जाबाय एबार माबा बांद्राय जादों बियो हामा फैगोन गाबोन फैगोन आखर लानानै फैगोन आखर एबार जि बुरजा गाबबाय बियो फिथा हामा फुंनिफ्रायनो बोरैबा सिरि जाबाय थाखादों आरोना आयौ आंनि गस्लाया सिजोब्बाय नों गाबबाय थानानै बुंग्रा गलायलायबाय हामा बाबाया थफिखौ गालांबाय नोंनो होलांबाय नो थफिखौ लांला नो बाबाया नोंनो होलांबाय नो गाननो गाना आं गानसै होमबा नै आं गाननो आंनो हामा ना आंनो फैगोन हामा आरो बेलेग ट्रेन फैगुलायबाय आरोना जों दाबो इनिफ्रायनो लरायलाङाखै ओइ मा सना थांसै टमाट' गाबनांलालै मायाथ' बुजिसिनबायना स्कुल थांनानै बुजिसिननानै बांसिनसो दुखुखौ मिथिसिनबायब्रा बियो आगोलावसो बारा माबायामोन थांबाय दसे थानानै सिरि थानानै दे जाबाय थांसै टमाट' सनाथ' थांसै नामा न'आव थांसै थाथ'नो थांसै न'आव थांसै दे टमाट' थांसै
दा बाबाया फैबा माखौ सोदों प्लास्टिकआव गाबा मानसिफ्रा देरोना स्टेशन जोबजासिम गाबबायहाय सिथा मा सना खर' सायो नामायबोबाय माने जोङो गरमाबो लाजाया सिथादो सना ओमफ्राय दा गाबसै दे एकटु दिबो फाइसे तिनटा दे मेथाइजों एसे गायनानै र' मा लानोसै सना लानोसै दायनो मा नायनो लोखि मेगनानो गोजा जाजोब्बाय गाज्रि बाज्रि आयै मा होनदों मा नांगौ सना मा नांगौ गोसोखांबावलायबाय नै बाबा नांगौसो रालायबावबाय थ' थांस' फैदो सना आयै फैदो फैदो नै सान्दुं गोसाथार नै गारिया गुदुं जाबाय बे थांसैबा सना दै गांगुलायबाय बियो गारामा रानथाबलायबाय गाबै जाम्बिसो हामा हरदो थ' ओंखारदो माथ' सान्दुंथार नै ओंखारदो ओइ रोनाबाय थासिगोन लांदां मोननानै आरोना ओरैबायदि गानायखां ओइ सना मेथाइया जि बुरजा लाबायना बाबाया मा बायना हरा मा फैबाय थारमाने जोङो माथो होनना बुंबावनो सनाबा ब्लगखौबो आं गोलाव खालामला दिनै नैबे गथ'नि बाराद्राय हब्रा गाबनायावनो आंहाबो एसे बोरैबा मोनगुलायबाय आरोना नङाबा आङो हमथानानै थानानैहाय ओमफ्राय नै बिसोरबो मिनि बाला जायोमोन नालाय बांद्राय बिदि गाबलु गाबला गैयामोन आंहाबो टाइम गैयामोन आरोना माने दा ओमफ्राय बे गथ'नि जादनि जुनैनो आगोलाव बिदाया बिदिनोमोन बेहा दा जाहांलायबाय थ' थांबाय बिथाङा 15 दिननिल'सो फैखादोंमोन नालाय ओमफ्राय आरो गाज्रि दामोनसै सोरबा बेखौनो देखाय नामा होननानै आरो बिदि दोनलांबाय थालायनांगौ होननानै आरोना ओमफ्राय आंहा बिदिनो समाय मिलायदों नालाय दोनलाङो समाय मिलायाबा मिलाया समाय मिलायोबा मिलायो आरो दोनलांजाग्राया मोजां मोनो आरो आंबो मोजां मोनो खाराबसोहाय खाराब दे हामबायसै हामासिथा थ' जायफोरा आंनि बेखिनि सिम्पोल जा ब्लग सम फरायना लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच